हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ मोननो हासिगोन दै दा बावैसो जोंहा सेबानिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन ओंखारना फैदों बे नटिफिकेसनाव नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जादों नोंथांमोना दिनै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हासिगोन दहाय जोङो माखासे निउसखौ मोननाय जादोंमोन आरो माने कनफार्म खालामनो हायाखैमोन जोङो फेक निउस बायदिसिनाबो ओंखारदोंमोन नालाय दा बेनिखायनो आरो जोंहा इडुकेसन मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन आरो दिनै रिजाल्टखौ नोंथांमोना मोना होननानै नाथायबा जोंहा दा बावैसो सेबानिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन ओंखारना फैदों नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा दिनै 20 थारिख ना दिनै जोंहा एप्रिलनि 20 थारिख दा बे अफिसियेल नटिफिकेसनाव बेखौनो बुंदों आरो नोंथांमोना दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ मोननो हासिगोननो आरो बबे वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना मेट्रिकनि फाइनालनि रिजाल्टखौ बोरै नायनो हागोन बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बेहाय खोन्थादों नोंथांमोना डेटखौ नायनो हागोन नै आरो समखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै जोंहा एप्रिलनि 20 थारिख बिनिफ्राय रिजाल्टखौ नोंथांमोना दा फुंनि 10:30 नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन 10:30 AM आव नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नायनो हासिगोन दै दिनैनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हासिगोन बिनि थाखाय जोंहा सेबानिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन ओंखारना फैखाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना रिजाल्टखौ माबे वेबसाइटनि गेजेरजों नायनो हागोन आं बेखौ दानिया खोन्थाहरनो सानबाय नोंथांमोना नायनो हागोन नै sebaonline.org बेहायबो नोंथांमोना नायनो हागोन exam.etc.com बेहायबो नोंथांमोना थांनानै नायनो हागोन रिजाल्टखौ resultassam.nic.in बेहायबो थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन गासै जोंहा 10टा अफिसियेल वेबसाइट दङ जाय अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना गावबागावनि मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना दा 10:30 रिजाल्टखौ नायनो हासिगोन दै बिनिफ्राय आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनखादों जाहाथे नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै गासिबो गावबागावनि रिजाल्टखौ नायना लाहैयो 10:30 जानाय लोगो लोगोनो मानो होनोबा नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंहा बे सेबानि अफिसियेल वेबसाइटआ सार्भारा डाउन जाखायो दा बिनिखायनो नोंथांमोना गासै 10टा अफिसियेल वेबसाइट दं नालाय बिनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनावथ' होना दोनखाबाय नालाय बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांबानो नोंथांमोना गासिबो लिंकखौ मोननो हागोन नोंनि गोसो जागोन नोङो बबे वेबसाइटआव थांनानै रिजाल्टखौ नायो दा बेखौबो नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ भिडिअनि डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनदों बिनिफ्राय रिजाल्टखौ नोंथांमोना दिनैनो मोनखागोन बेयो जोंहा थिरां जाखाबाय माने 100% जाखाबाय जोंहा माने दा बावैसो सेबानिफ्राय अफिसियेल नटिफिकेसना ओंखारना फैखाबाय दा बेस्ट अफ लाक जायफोर नोंथांमोना एग्जामखौ होदोंमोन नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां जागोन होननानै आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों